खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै आं नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे दुखुनांथाव स्टोरी नोंथांमोननि थाखाय लाबोदों आरो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय मानोना आङो बेफोरबायदि मोजां भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोना आंनि चेनेलाव हाबनानै गोबां भिडिअ आङो आपल'ड खालामखाना दोनखादों नोंथांमोना मोनसे मोनसे नायजोबनो हागोन थ' दे होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै सानसेखालिनि बाथ्रा हिनजाव मोनसे सासेया बाजारनिफ्राय गोबां बेसादफोर बायनानै उनाव गावनि न'निसिम फैनो थाखाय गंसे रिक्सा लानायसै आरो बै रिक्सायाव फैबाय थानायावनो लामायावनो बै हिनजाव मानसिया रिक्सावालानाव सोंबाय जे फंबाय नोंहालाय गथ' गथाय दंना गैया हाबा जाबायना जायाखै होनना बै रिक्सावालाया मोजाङैनो बुंबाय जे सानै गथ' दं सासे 4 बोसोर आरो सासे उन्दैथार बिदि खोनानानै हिनजावा जेब्ला न' मोनफैबाय न' मोनफैनायाव बै रिक्सावालाखौ बुंबाय फंबाय नों दसे फै आंजों आंहा गथ'फोरनि उन्दैनि माने गस्ला गोबांथार दं बेखौ नोङो लांफा नोंनि गथ'फोरनो होनो हागोन गानहोनो हागोन होनना बिदि बुंनानै दरजाया खुलिनानै रिक्सावालाखौ बुंबाय जे बै सफायाव जिरायथ' आङो जिफोरखौ लाबोनि हिनजावा बिदिनो दसे उनाव न' सिंनिफ्राय गोबां जि गथ'फोरनि माने प्लास्टिकआव सोनानै लाना फैबा नुबाय जे बै रिक्सावालाया दरजा मोखाङावनो जिरायनानै दं न' सिङाव हाबाखै आरो मानसिया एसे खोमफिबाय दं बधय एसे माने लोमजानाय दं मानसिया बेखौ बे हिनजाव मानसिया नुनानै बुंबाय नोंलाय माथो जिरायफैयासै फै जिरायफै माथो लोमजानाय रखमबो नुदो फै आं एसे गाइखेर गुदुं खालामना होनि लोंनानै था बिदि होननानै बै रिक्सावालाखौ माने न' सिङाव फज'नायाव बै रिक्सावालाया माने मेगनजों माने मोदै गलांबाय बियो आरो बै हिनजाव मानसिखौ बुंबाय मा बुंनो मेडाम गोबाव समनिफ्रायनो आङो रिक्सा सालायगासिनो दं नाथाय दिनैसिम रावबो आंखौ बेफोरबायदि न' सिङाव लिंनानै नोंथाङा जेरै आंखौ गाइखेर लोंलांनो खोन्थादो बा न' सिङाव जिरायनो खोन्थादो नाथाय बिदि गस्लाफोरखौथ' सोरबा हरोबाबो नोंथाङा जाबायदि आंखौ माने अनदो बा आंखौ नोंथाङा जि सनमान होदो बेफोरबायदि आङो जेब्लाबो सनमान मोनफेराखैनो बिदि उनाव हिनजावा मिनिस्लुनानै बुंबाय जेबो नङा नोंथाङा जिरायथ' आङो दसेनो गाइखेर एसे फुदुंनानै लाना फैगोन बिदि होननानै गाइखेर एसे फुदुंनानै लाबोनानै बै रिक्सावालानो होफैबाय थेवबो बै समाव रिक्सावालाया गाबगासिनो दंमोन आरो बे रिक्सावालाया बुंबाय नोंथांमोना दि अननानै बेफोर गस्लाखौ जोंनो हरो जों बेखौ न'आवबो बाहायबावासो जों माब्लाबा आलासि जानो थांबा बा माबाफोर फोरबो थाबा बेयावसो जोङो नोंथांमोननि बे गस्लाफोरखौ बाहायो आङो आरो 10 दिनसो उनाव न'आव थांनो गोनांमोन फुजाबो मोनफैबाय आं सिन्तासो खालामबायदोंमोन जे गथ'फोरनो माबोरै गस्ला लांनो जोंखौ आसलते माबोरै इसोरा इमान गोरिब माने माबानानै हरदो जोंखौ बे बुहुमाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोङो माने इमान खस्थ' मावबाबो जोङो जेब्लाबो नोंथांमोन बायदि बेफोरबायदि धोनि जानोनो हाया बेयाव जोंनि मा दाय जों मा खस्थ' मावा नामा जों खामानि मावा नामा नाथाय मानसिया फंसे मोजाङै रायलायनो जोंजों बायो जोंखौ एसे सनमानै माने माबाफोर लोगो मोनबाथाय बा फैसाफोरखौबोसो माने आखायाव हरबावलाया गारना हरबावलाय बुहुत मानसि दं बिदि बुंनानै रिक्सावालाया गाबै बै हिनजावनि सिगाङाव खोन्थाबाय आरो हिनजावाबो एसे दुखु नांबाय नांनानै बै रिक्सावालानो गावनि माबानिफ्राय बेगनिफ्राय
500 टाका गांसे दिहुनना हरनायसै आरो जि गथ'फोरनि जि दंमोन बेखौ हरनानै बिदाय हरनायसै। फिसा स्ट'रि नोंथांमोननि थाखाय आं लाबोदों मानोना जोंनो इसोरा बहुद हरदों। जोङो जेब्लानो नोंथांखौ सानोना जे आं एख' मोनासै बे दुनियाव फैनानै जेबो माने माबानो मोनासै बिदि जेब्लानो नोंथांनि गोसोआ सानो अब्लानो नोंथाङा किसुमान फुटपाथफोराव जना थानाय आथिं गैयै आखाइ गैयै भिखारिफोरखौ नाहै खनसे। बिसोरबो थांनानै दं। नाथाय जोंनो इसोरा आखाइ फारनै आथिं फारनै मेगन थाइनै खोब मोजाङैनो हरदो आरो मावना जानो जोंहा गोहो दं। आरो बे स्ट'रिनि थ्रुयै बेखौनो बुंनो सानदों दि जोङो गोबां थाखा फैसा सोरबा मन्दिरफोराव मस्जिदफोराव बा सोरबा माने बिदि फुजा खालामग्रा माबाफोरनो दान होलाबायो। बेफोरखौबो दान होनांगौ नाथाय नोंथांनाव जुदि आरो एसे दंबावोबा बेफोरबायदि फिसा फिसा मानसिफोरनो एसे गोरिब मानसिफोरनो एसे एला रां हागोबा रांजोंनो जाथो बा बेसादफोरजोंनो जाथो हागोबा एसे हेल्प खालामनो नाजानांगौ। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनदों लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों नोंथांमोनखौ आरोबाव खनसे खावलायहरबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैसो थां। गोजोन्थों।